बेयो जाहैबाय बङाइगाव साफागुरि केथलिक चार्चनि गिर्जा रायजोफोर नोंथांमोना नुलांनो हागोन गाबोननि समाव आरोखि ना जुबलि जानो थांगासिनो दङ 25 बोसोरनि ओमफ्राय गाबोननि समाव सोर सोर आलासि फैयो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांनो हागोन खोनानाय बायदिबा जोंहा बिटिएसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो बेहाय सफैनो हागोन होननानै मिथिदों आरोखि ना मिथिदों माने फैगोन आरोखि ना ओमफ्राय गभर्नर फैगोन नोंथांमोना गाबोन बे आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना आं देखायलांगोन नुलांनो हागोन आरोखि ना दा आङो नोंथांमोननो भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना बे गाबोननि जे गल्डेन जुबलि जागोन बे जायगाखौ आं फुरा एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना जायहा भिडिअखौ इन्टारेस्टेड नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि आं देखायलांगासिनो होनबा भिडिअखौ नायलांदो आं देखायलांनि लोगोफोर नोंथांमोना नायलां ओमफ्राय गेटखौ नैबाव बानायनाय जादों क्लियार जाथ'वाखै आरोखि ना दसेनि उनाव जासिगोन बेनो जाहैबाय गेट बेलाय नै गेटआ बेनो आं देखायलांनि नोंथांमोना नायलांबाय था सिङाव हाबनानै देखायलांगासिनो दङ जुबलि आरोखि ना जुबलि दिनैनिफ्राय जाबाय गाबोन जोबगोन ओमफ्राय आलासिफ्रा नै जोंहा बिटिसिनि मानगोनां हाग्रामासिम बियो फैगोन बाहागो लाफैगोन ओमफ्राय गभर्नरबो फैगोन जयन्त बसुमतारी सारबो नुजाफैगोन बेवहाय गाबोननि दिनाव आरोखि ना गासिबो आंनि भिडिअनि गेजेरजों आं देखायलांगोन नोंथांमोना नै जों सिङाव हाबबाय दै बे जाहैबाय बङाइगाव साफागुरि दै रायजोफोर माने केथलिक चार्च गिर्जा आरोखि ना बियो दाख्लैसो गोदानै खुलिजानाय गिर्जा बियो बिराद बरिया बे जोंनि चिरां क'क्राझाराव बेखौल' बायदि नुबाय आरोखि ना माबाखौहाय बिराद मोजांथार नै बिराद बरिया एसे नै बेखौ देखायनि आङो बिबार गायजोब्बाय नै मालाय नोंसोरबो फैदों आरोखि हा माला फैया दासो ए दे नैबेलाय नै बिराद मोजां बिराद मोजां नुयोलै ना जायगाखौहाय नै बिराद बरियाथार जायगाया दा आङो देखायलांबावगोन नोंथांमोना सिङाव हाबलांनि जोङो ओमफ्राय हरैहाय बायदिसिना फाननाय जादों आरोखि ना फाननाय जायगाखौबो आं देखायलांनि नैबेजों दा हाबहैगोन बिराद मोजां नुदों आरोखि ना जायगाखौ नैबेजोंबो गेट बेजोंबो गेट मोनसे खिन्थु साजायनाय जायाखै आरोखि ना मानसि थांलाय फैलाया बेजोंबो जागोन ओमफ्राय मेन गेटआ बैजों ओमफ्राय नैबाव रजारि बायदिसिना फानदों नै नायनानै लाबानो जाबाय बेलाय नै बेहाय रजारि बैजोंबो फानदों गासिबो दखान जोब माथो फानदों नोंसोरालाय गासिबो दंजोबो नै मुरथिबो फानदों बेबो फानदों ओमफ्राय माखासे हनै मा जादोंथाय बिसोरसो मिथिसिगौ गुबुन फानदों आरोखि ना बिराद मोजां नुयो ओमफ्राय नैबाव रजारि फानदों आरोखि रजारि नै बेलायबावबो बिराद मोजां नै फाननाया बिराद बरिया नुयो नै এটা কত কত এটা বড়টা হ্যাঁ 1550 কিমান দামৰ আছে कितना में है कितना का दाम कीमत कितना छोटा है मीडियम है अच्छा सब अलग अलग है ना अलग ये रेडियम वाला है सबसे छोटा बाइबल है छोटा ये वाला अच्छा ठीक है बिराद मोजां फानफैदों आरोखि ना नै बिस्रा बिबार फानदों मुर्तिबो फानदों आरोखि फ्लावार बिराद मोजां बुस्थुफोर फानदों रायजोफोर सोरबा बायनो गोसोबा बायफैनो हागोन ओमफ्राय नै गाबोननि भलन्टियारनि थाखाय माखासे फैनानै दंफैसै आरोखि गथ'फोर फैजेनबाय ओमफ्राय जों नायलांनि नैबेजों दै सोर आलासि फैयो
नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो दं आरोखि ना आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आं देखायलांगोन नैबेजों थांगासिनो दङ जोङो गिर्जा गोदान दै बेयो रायजोफोर गिर्जा गोदान बिराद मोजां गिर्जाया नै आलासि फैगोनफोरनि माबाफोर आरोखि ना बेनारजों लागायजोब्बाय बेलाय नै गाबोननि समाव आलासि जिरायग्रा माबायाव थांसिगोन आरोखि ना बिराद बरिया बानायदों देग्लाय साबसिन बायदि मोनदों आरोखि ना नोंथांमोनासो माबायदि नुदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो आं दा देखायलांबावगोन नैबेजों हाबगोन जोङो नै बहाय बेबायदि साजायनाय जादों आरोखि ना सिङाव बरिया साजायबायलै नै जोंहा मोसाग्राफ्रा अपनी खोटपरा ऐसे अच्छा दतमा फरेस्ट दे नै बाव बिराद मोजां साजायजोब्बाय नैबेजोंबो नै ओमफ्राय नैबे आरोखि ना बिराद बरिया साजायदों ओमफ्राय माखासे बैयाव आलासि जिरायग्रा आं नोंथांमोननो थांनानै देखायगासिनो दङ नायलांबाय था नै बिराद साफा सेरबनानै दोनखाजोब्बाय आरोखि ना गाबोननि थाखाय सिङाव बैजों हाबलांबावनि सिङाव हाबबोबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आं गासिबो भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नायलांनो हागोन आरोखि ना नैबेलायनि आलासि जिरायग्रा ओमफ्राय नैबाव नै मिउजिक सिस्टेमाव दोननाय जादों आरोखि ना ओरैनो ओमफ्राय माखासे गोरलैफोर भलान्टियार नामा बिसोरो फैनानै दंफैखाजोबसै आरोखि ना ओमफ्राय बैयाव आलासि जिरायग्रा स्टेजआ नैबेनो नै बरिया बिराद मोजां बानायनाया नैबेलाय आरो बरिया जादों ना नायलांबाय था आं देखायलांजोबगोन फादार पप नुबायना रायजोफोर बिराद बरिया बानायदों देग्लाय ओमफ्राय बे जाहैबाय नैबे गामिनि पाब्लिकफोर फैनानै जिरायग्रा आरोखि ना गासिबो सेर बनानै रेडि खालामजोब्बाय ओमफ्राय मेन पेन्डेलाथ' नैबेनो जाबाय नै मेन पेन्डेला बेनोसै बेलायनो मेन पेन्डेला बेनोसै आरोखि ना एसे नायलांबावनि बिराद बरिया रायजोफोर नोंथांमोना नुहरखाबाय गाबोननि दिनाव जासिगोन आरोखि ना बिराद गिदिर बानायदों स्टेजखौ देग्लाय नै बिराद गिदिरखा ओमफ्राय बेथ' मानसि जिरायग्रा बिराद गुवार खालामदों ओमफ्राय आं ओंखाम जाग्राखौ आं देखायहरबावनि आं गोजाननिफ्राय देखायनाय जासिगोन दे लोगोफोर खाथियाव थांनाय जानाय नंला नोंथांमोननो आं गोजाननिफ्रायनो देखायहरसिगोन बेलायनि बेहायबो आरोखि ना बेजों थांलाय फैलाय खालामगोन बेहायजों ओंखाम जानो थाखाय थांगोन फैगोन आरोखि ओमफ्राय नै लामाया बेजोंबो दै बिराद मोजां नुयो नै लामाखौ ओमफ्राय नैबे स्कुल आरोखि ना साफागुरिनि स्कुल आरोखि बियो नै बिराद मोजां नुयो आरोखि ना ओमफ्राय ओंखाम जाग्राया बैनोसै बेलाय नै बहायनो ओंखाम जासिगोन आरोखि ना गाबोननि समावहाय ओमफ्राय नैबे जाहैबाय स्कुल आरोखि ना स्कुल बियो बिराद बरिया भिडिअखौथ' नुलांखाबाय रायजोफोर गाबोननि समाव नेनानै थाबावदो गाबोन बे आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना नुलांनो हागोन माबायदि जायो आरो होमबा भिडिअखौ बावनो दोनथ'बाय लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों आरो गाबोननि समाव लोगो मोनफिनगोन थेंक इउ